पिस्तलनि गलायना हाबा आंनि मोदोम हायरदा बेनो दंफां माने तामुल गास जल्दी ya hasil sini moजां नुदोंना लाइटजो लोगोफोर गोदान भिडिअ फिल्म बरायफिनना थाबाय दिनैनि बे गुबुन मोनसे भिडिअआव मा बोरै होनो बारै नुदोंना आं एसे कपि खालामदों र' ओमफ्राय जों मोनसे जायगायाव थांगासिनो दं आरोना नोंथांमोना माने नायलांबाय था स्किप खालामालासैनो जों माया थांदों माने बेयाव थांनानैसो डाइरेक्ट खिन्थागोन दि बे जायगायाव फैदों बिराद मोजां जाखागोन आरोना लकेसन माने इन्ट्र' एसे होखाबाय आं जेब्लाबो बारा होआखै बा नायलांबाय थादों दिनै माने आबहावा हिनजावसाफोर आंनि भिडिअखौ बांसिन माने बिदिनो थाब बारा खालामजोबगोन आं दा नै केमेरा हमनायाबो आबहावानो आरो लोगोसे बेकग्राउन्ड माबा बिदिनो लाजोबगोन आरो मोजां खालामनांगोन आरो नायलांबाय थादों जोंजों लोगोसे बिसोरबो इन्जय खालामदों जोंबो एसे इन्जय खालामदों फैना मोनबाय जोंनि डनाल्ड राजानि सान बेयावसो जायो डनाल्ड ब्रादारा इउटुबारा लकेला गोजांबायनो दहायनिफ्रायनो गाननो थिनदों खिन्थु गानाखै गोजाङाखै आङो माने पिस्तलनि गलायना हाबा आंनि मोदोमाव आरो बारालाय मा खालामनो आं माने बेखौ सहैसिगोन नालाय जायगाखौ बेनिखायनो आं स्टाइल जेनेबा मोजां नुनायनि थाखायसो गानदों आरोना नंखाय नङा लोगोफोर थगायदों बियो दिनै एगजाम दंमोन ना ओमफ्राय कलेजनि सिख्लाफोरना दासो एगजाम जोबदोंना इयाव सिख्लाफोरनो बडि देखायनो थाखायसो गानाखैमोन लोगोफोर हायरदा बेनो दायो जोङो ओमफ्राय जोङो दा ओरै हाबलांनोसै ओरै आरोना लामाया नै गासैथिंजायसो हाबथिफैया Pindah sama lagi, rasa di sama lagi kami. Ini namanya. Langau. Habru saya habru. Mai bini kayaknya angge. Jam kuya. Mai bayi sih sangat benar na. Manjil, हमारी मंजिल पे आ गए आप. मंजिल में आ गया. इंजन से दांग बाई bar. दे इंजन दांग दे हमला. Mana बिखौ आं मिथियाना मंजिल. माने मिथिबाय खोमा मानसिफोरा खिन्थु जों देखायथ'वाखै. खोन्थाथ'आबो आरो जों. ओरैनो नै बेकग्राउन्डफ्राव माबोरै मोजां नुयो. सिगां बाथाय खालार होआखैमोन ना. मारनांदों ओरैनो मारनांदों नुदोंना दा मा बादोंनांदों जोंनि मा होनो चेनेलखौबो जाय नायो बियो ओरै खालामनानै थांदे टेन नायदो बिदिबा नायदो मेरि क्रिसमास नै जा गाखोलांसै फै इयो मा लन्डन ब्रिज नामा नामा हा लन्डन ब्रिज नामा Hoi diok na? Na thogalong naki? Nai thoga. Iku mah nोंथांमोना खोन्थालाय हायोब्ला. बे हय गय दंफां माने तामुल गास. तामुल गास. दा जायगा फाइनालि खिथानानै होथारदो मायाव फैदों. आच्छा बि जाबाय क्लीन भिलेज नम्बर 1 only on 1 रांसाफारा. लोगोफोर नै जा माने मेन गेटआ नै बियो. नै दा याव हाबग्रोबाय आरोना जों माने बेखौ दा गोदान बानायनायसो दाखालि जाब्रबनाय बियो. ओमफ्राय नै दा मेन गेट हाबबाय दायो जोङो बिराद बास थास लाना फैलायदोंलै क्रिसमासनि बादाथ' जाफेरामोन क्रिसमासनि याव माने फैसा होनांगोन नामा ट्रेन फैसा 10 थाखा खालायनांगोन नै दा माने गोदान बानायब्रबनाय बिबो बिराद मोजां जाखादों आरोना दा बेखौ बानायाखैमोन बे गेजेर जरावनो जायो दै गनाय फुनाय फुरा बानायखादों आरोना यावबो लन्डन ब्रिज ना माबा चाइना ब्रिज बानायदोंलै नै लोगोफोर औवानि गारि नोंसोर नुफेरगोन ना नुफेराखै आं मिथिया औवानि गारिखौ सालायनानै मायदि नाखो मजा सालायनानै मजा नांदों नै बखर खालामनोबो हायो मजाखा बेजार बाबाय नामा बानाङा दे नायलांबाय थादो जों एसे एन्टारटेनमेन्टबो लागायनानै होगोन ना गेजेर गेजेर रावबो बानाङा दे नायलांबाय था
बेनोमोन आबु फुजानि सुट खालामनाया आदा मोख्रांजों लेटार गारनानै गालांलायनाय बेयाव गोसोनि खोथाखौ फोरमायनो होनो बे गाना बेयावनो सुट जानाय गोसोनि खोथाखौ फोरमायनो नोंखौ जे आङो मोजां मोनो नोंखौनो गोसो थैयो गाना बरिया नोंखौ जे आङो गोसो थैयो टाइम सट जाबाय हाबगोन टाइम सट जाबायलै बिरादनो लोगोफोर आरो नै मोनसे मोनबावबाय पार्क गोजौआव थांखागोन आरो आं बेयाव मा मोनो गोजौआव फार्स्ट तलायाव मोनफैग्रोबाय ओमफ्राय आरो गोजौ लेभेलाव थांगोन नै गोजौआव फैदो गाखोदो होनब्ला ना मानो वेलकाम ना मानो किबा आसि नागिरो यार खावा बुस्थु थुस्थु नाय ना याव गैया मालाय लाइन मारिगासिनो दं आरो याव जों डिस्टार्ब खालामहैदों डिस्टार्ब खालामदों उफाय गैया जोंथ' नोंथांमोना देखायखानांगोन ना जायगाफोरखौथ' माबादि गोजौआव गाखोनानै आरो नै जल्दी टाइम hati aja Habang यावबो टिकेट लाबावनांगौ यावबो फैसा लायो मिथिगौ ना हाबबानो फैसा लोगोफोर जेमान दा माने पार्क दं सब फैसा लाजोब आरो 10 थाखा खालाय 10 थाखा अभार ब्रिज नियो अभार बिराद मोजां नांबाय आरोना अभार ब्रिजआव गाखोनानै स्रां नुहुरजोबथारो गोजौ गाहायनि मानसिफोरखौ मा बिनिफ्राय नाहरनो हागोन लोगोफोर स्रां नुहुरजोबथारो बिरादनो नै दुब्लि बारिखौ आरो नै बाबा है इनिफ्राय बारनो हागोन नामा नोङो लोगोफोर जों दायो ओंखारनोसै माने बेनिफ्राय आरो बेलेगाव थांलायसिगोन ना दायो थारैब्ला जों भिडिअखौ माने बानायजोबथारगोन आरो ना माने जायगाफोरखौ देखायजोबथारगोन आरो माने पुरा साजायखादों नै नाय फैसा लाजोबथारोना नै जायगा माबायदि साजायनो नुवाखै ना बेखौथ' नुखाबाय लोगोफोरा नाथाय नै दा माने पुरा साजायखादों आरो ना क्रिसमासनि जाहोनखा ओमफ्राय आं नै सासे मानसिखौ देखायनो बावदोंमोन नै दासो नोंथांखौ लोगो मोनफैदों नैयाव मा खालामदों नोंलाय जों माने एखेलगे फैदों देखायथ'वाखैमोन बिराद जोंखौ गारबोदों बिसोरो बिराद सालाक ओमफ्राय सासे नैयाव दङ मा माथो गारबोयोलै मानसिखौ ससमा लालायदों मा मोनसे खालामलै नोंलाय आरो नैयाव गाखोनोसै आब'आव गाखोग्रोबाय बाप दुनिया ये हा सिंग्रा गदों नामा ब्रा दैयालाय ओइ आब' ये हा सिंग्रा गदों नामा गाखोबाय सासेया मेदाम जिया ओमफ्राय दायो नै गोजौआव मा मोनहैयो नायहैनायसै जोंना
सिङाव हाउसनि दाबाय आंनो CC केमेरा दंलै इयाव हनै CC केमेरा नुबाय पुरा स्रां स्रां साजायखाजोबदों ना जों नै दा माने फैफिनबाय आरोना बिजा नायबाय आरो बेबायदिनो मोनथामसो नायबाय खोमा ना मोनथामसो नायबाय ओमफ्राय मोनसे मोनब्रै जाबाय ओमफ्राय आरो मोनसे दंबावो औवा बागान Solo सिङाव दिनै मोजां नुदोंना लाइटजों पुरा मोजां नुदों दिनै मोजां नुदोंना लोगोफोर लाइट ओरैबाथ' जोंनियाव बार मा होनो फैखाबायना सिगां इदि लाइट साजायामोन आरोना नै दा पुरा साजायदों औवा बारि हामाक्का दा माबा खोमसि खोमसि जाबायना मोना मोना जाबाय बारा क्लियार नुनाय नङा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै माबादि नांखो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम माबादि नांखो आरोना क्रिसमासनि पुरा मोजां साजायखादों आरोना दा माने मोनाबाय बारा माने लाइटजोंसो भिडिअ बानायगासिनो दं माने बारा क्लियार जायाखै जानो हागौ आरो लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा साबस्क्राइब खालामना लादो अल बटन चेनेलाव माने गोदान गोदान भिडिअ नागारबा डाइरेक्ट नटिफिकेसन थांनाय बादि ना मा होनो लोगोफोर आरो भिडिअखौ बयनोबो शेयार खालामना हो जाहाथे बयबो नुनाय बादि आरो लाइक खालाम ना मा होनो लाइक खालामाबा रावबो थांनो हादो आरो गोदानब्ला मा होनो गोदानबा साबस्क्राइब खालामदो बावगारनाङा आरोना बिराद मोजां नांखादों आरो दिनै फैनानै रांसाफारायाव होमब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै माथो होनबावनो आरो दे हेपि मेरि क्रिसमास हेपि मेरि क्रिसमास मा होनो क्रिसमास होमब्ला दिनैनि भिडिअ लोगोफोर एसेनोसै बाय बाय